आं एकटा कक सामानि मुसुगो जे आं बेंगालुरु थामानि चम्पाराय बाय आनि भिडिअ जे एफेक्ट खालाय रहा बनो तातारि डिलेट खालायसिदि नइले आं यूट्यूबर नि चैनल होनो आं बनो डिलेट खालायसिदि तइले ननि बाय आं एक्शन लानाय कारण आं कुनु खाराब खालायनि क्रय और बिनिबो संसार तुंगो बिनिबो बिरिबो सातुंगो बबाय जाना मुं खाराब खालाय रहा अबनो तातारि नाव डिलेट खालायसिदि तइले नंना आं एक्शन लानाय नों बो चैनल यूट्यूब चैनल नहरा मुं रावदाय मा मुंखाय लाइव बोमा टीवी और जरा न्यूज टीवी so channel kanyi naharbo tongo mane o video no joto delete khaya ongkha delete khayto awang aba joto nango joto nayo anibo mansuman thango aba tatari nogrok delete khlaidi